खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगां नटिफिकेसन सहैनाय बायदि। काजलगाव महकुमा फोरमायथाय आरो सुबुं फोनांजाब मावख'गिरिनि बानजायनाय आरो मावख'गिरियानो सावरायनाय नब्लां हादर सिबिनाय सान फालिदों। गेदेमा रुंसारि तरुणराम फुकननि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै तरुणराम फुकनआ 22 जानुवारि 1877 आव जोनोम जानानै 28 जुलाइ 1939 मायथाइयाव रुंसारि जादों। बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। इन्डियान नेशनेल कंग्रेस दोलोनि बे माहारि गोनां दिनखौ फालिनाय चिरां जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरि प्रदिन्थ दास, साहित्य बान्था मोनगिरि मुश्री लाखिनाथ ब्रह्म, चिरां जिल्ला प्रेस क्लाबनि आफादगिरि मुश्री अबुबकासितिक फोरमायथाय आरो चिरां जिल्लानि सुबुं फोनांजाब मावख'गिरि मुश्री गगनाथ नार्जारि जों लोगोसे बे जिल्लानि गोबां खौरांगिरिमोनहा नुजाफैनानै बिथां तरुणराम फुकनखौ खुलुमनो मान बावदों। चिरां जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरि फणीन्द्र दास आरो मुश्री लाखिनाथ ब्रह्ममोना गावसोरनि बिबुंथि लाखिनाय समाव तरुणराम फुकननि जिउ जारिमिन, बिथांनि हादर अननाय आरो हादरनि उदांस्रिनि थाखाय खामानि मावनायनि सायाव सुंद' फोरमायथिनानै होयो। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय 3 नं राजालामा सेराव थानाय आलांगि बाजाराव प्रसेनजित किवारि ए सि एस सेक्रेटारि बिटिसि बिथांनि आखायजोंनो थांनाय 22 जानुवारि 2021 इं अक्ट'आव एन ए बि ए आर डि आ लुफुंनो होनानै आलांगि रुल हेड लुनाय जादोंमोन। दिनैबो बे आलांगि बाजाराव लुफुंना थानाय मोनसे रुल हड खौ बि टि आर नि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप केयारडे आ बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो क'क्राझार म्युनिसिपल बर्ड चेयारमेन प्रतिभा ब्रह्म आरो ए जि एम नाबाराडनि श्री शंकर दास बिथांमोना बाहागो लायो। फोरमायनाय बायदि बि टि आर नि मावफुं सोद्रोमा अरुप केयारडे आ फैगौ 15 आगस्तनि सिगाङावनो माहारियारि कर'ना भाइरास आ जोबस्रांनायनि लामायाव आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरा सिगां समनि बायदि थांलाय फैलाय सोलिफिनगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायनानै होयो। चिरां जिल्लानि सान्थिपुर ओनसोलाव थानाय 1 नं सामुदैसा गामिनि थागिबि एन्जेल नार्जारिनि अनजालि बिसि रिता बर' नार्जारिया गावनि फिसाय आरो सासे हौवासाजों लोगोसे न' गारनानै बहाबा खारखोमानानै दङ। फोरमायनाय बायदिब्ला रिता बर' नार्जारि थांनाय 26 जुलाइ समबारखालि बेंक एकाउन्ट खुलिनो होननानै फुंनि 8 रिंगासोआव न'निफ्राय सान्थिपुर बाजाराव फैनो होननानै ओंखारबोदोंमोन। नाथाय बे समनिफ्रायनो दिनैसिम न'आव फैफिनासै रिता बर' नार्जारिया। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर बिथां आइजोखौ नुसनबायोब्ला मानसिफोरा खिन्थाहरनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। मबाइल नम्बरा जाहैबाय 6900658224।
6900655882। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा मैया हासरा पिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं आमगुरि गामियाव लामाखौ बेखेवनानै होबाय। 2 नं आमगुरि गामिनि लामाया गोबां बोसोरनिफ्रायनो गोग्लैसोनानै दंमोन। बिटिसिनि सरकार थासेयावबो मावफुंनानै होआखैमोन होननानै फोरमायदों। फैगौ 15 आगस्तनि सिगां माहारियारि कर'ना भाइरासआ जोबस्रांगोन होननानै फोरमायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे। बिथाङा आबाद आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखि फरायसालिनि साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारिखौ मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 19 जुलाइनिफ्राय मावबोनानै दिनै इउ एन ब्रह्म गोसोखां फरायसालियाव 28 जुलाइ फोजोबनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। रायजोआव खनले खनले जिनाहारि रावबो गैयै खाबु लानानै क'क्राझार जिल्लानि सालाखाथिनि बेंदोआव सासे 16 बोसोर बैसोनि खुदियाखौ 65 बोसोर बैसोनि नरेन दास मुंनि बोराइया जिनाहारि खालामो। जाथायखौ मोनथिनानै ओनसोलनि सुबुंफोरा लंफर्डनि गन दास मुंनि दायनिगिरिखौ खायो आरो दायनिगिरिखौ थाबैनो फासिनि साजा होनांगौ होननानै एबेमसु आफादनिफ्राय सोंखारिसिम दाबि खालामो।